वान गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जोंना नै साख्रिया दैमायावनो संनानै खावनानै जानांगौ आरो ओमफ्राय दं नै जोंना गारिया बेयावनो आरो जोंना बै गारियाव जेसेबां गारि फैयो JCBआव आं एन्ट्रि खालामनांगौ आरो ना। ओमफ्राय बेलासिनि थाखाय ओंखामबो संनांगौ जोबोद खस्थ'। हिन्जाव सासे मोनबा लासिगोनसो नंदोंमोन आं दैमानि थाखाय ओरैनोसो बुंदों लोगोफोर डाइलगसो मारिदां माने संनानै जानांगौ आरो ना। नै जोंना एलएनटिआ बेयाव दा आं संगासिनो। ओंख्रिया जोंना ओंखामा जाखाबाय आरो ओंख्रिल'सै नै नायलांबाय थाबानो जाबाय। ओंख्रि जाबाय दा दसेनि उनाव जों जासिगोन आरो सेस माल माथा लांथिया बांथियासो बस्था बनानै लिरना दं आंनि। ओमफ्राय दाम्पारफोर फैगासिनो एन्ट्रि खालामनांगौ दा बिराद गारि फैदों। जायगायालाय मोजांथार भिउआ नै दैमायाव एकदम बरिया हेन्डसाम पिकनिक स्पटफोर बायदि मोजांथार नायनानै